आफा मा खालामदों? आं दसे जिरायग्लांनानै दंमोन। बहाथो थाङामोन फिसायालाय? आफा आं लोगोनावसो बेरायनो थांदोंमोन। फिसा बै खिलिखांजों लोगो हमलायनायखौ नोङो बन्द' खालामनांसिगौ। आरो खोनासं, आं नोंनो सासे सेंग्रा मोजां नायनानै दोनखाबाय। आफा नों बेफोरखौ मा खालामखो? खिलिखां नों आंखौ दानो लोगो हमनो फै नैबे दैसा सेराव थाबैनो फै। सानस्रि मा बाथ्रामोन एफा हाखु दाखु लेंहरलायनाय? खिलिखां नों आंखौ निमाहा होदो। आंनि थाखाय आफाया गुबुन सेंग्रा नागिरनानै दोनबाय। मा नोम्फाया गुबुन सेंग्रा नायबाय? सानस्रि बेनो नोंनि आंखौ मोजां मोननाया। बुं नों आंनि जिउआव मानो हामामोन बिदि खालामनो मोनबा? नों आंखौ मानोथो गोसो थोफ्लायामोन बिदि खालामनो मोनबा? जागोन सानस्रि जागोन, नोंसोरबायदि दोहोनि फिसाखौलाय आंलाय बोरै मोननो? नोंखौ आंनि मोजां मोननायानो आंनि देरसिन गोरोन्थिखा। दे नों सोरजों जुलि जायो जादो, बाय थादो। ओइ बिमा आं बाजाराव थांसैमोन, मा नांगौमोन जाखो? सामब्राम बानलु आरो आलु सेरसे लाबोफा। हा बेदरफोरलाय जालानो? लाबोनबालाय लाबोफादो, बाबुआबो जानो होनखादोंमोन। दे मोनायावनो लाबोदो। मनाया थाब फै आरो दा अबावबा लोंबोलाय। लोंबोला हा बहा लोंबोबावनांगौ जाखो? बै खिलिखाङा आंखौ लामायाव लासिंसिं खालामदोंना, बेखौ नायगोन आं र'। बस फिसालाखौ मुलिनि बिफाखौ मोनसै नामा? जागोन ना? खिलिखांनि फिसाया बाजाराव फैबाय थाखायो। होमबा दानो नांगौ एसे लाग्रोनोसै नामा? र' सिगारेटआ लगाय लागावनांगौ। ओइ बोराय सिगारेट हरलाय। मा गंसेब्रा फट'बायनो हर। माबा लाबो बियारा। बस बावनो जिरायना सानसै दसे। जिरायनो हागोन। बे लामाजों फैथारो माथो दाबो फैथा? दसे नेथ'। फैबानो मानसिखौ जायगायावनो मेथ'नांगौ। होनांगौ लागावनांगौ। हनै बस फैबाय, माथो मोखां नायखो? हमदो मानसिखौ। ओइ बोराय होखानोसै नामा बस? होदो। माथो मोखां नायखो, होदो। ओरै लाबो मानसिखौ, जायगायावनो जिउ फोजोबनां। दासो मोनदों नों साला। बस मानसियाथ' फैखासिगोन।
दे बावनो नुदो दे हाबाब हाबाब सोरजों मा थेगलाबायदों मानो हरखो हाबाब फिसा हाबाब हाबाब फिसा मा जाबोखो हाबाब बिफा मा जाबोखो बिफा हाबाब हाबाब नों मानो बिदि जाबोखो बिफा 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 नों मानो बिदि जाबोखो हाबाब बिफा जोंखौ मानो गारनानै थांखो Apa, neng mana kau apa? Sudah, bisa. Kan nanti semuanya sudah. Apa? Apa? Neng manjing bukan tentang apa? खोनासं लोगोफोर आंनि मावनांगौ खामानियाथ' जोब्बाय आरो जों बिनि बिफाखौ फोजोबबाय नोंगौ बस बिनि मोजां मोननायाबो आंनिसो जासिगोन ना मा बुङो लोगोफोर Oi babu, खामानियाथ' जानानै थांबायमोनलै बाबु नाथाय राङासो मोननाय जायाखैना बाबु ओइ देवानिबो मानि रांलै हा गोख्रै थांनां बे जायगानिफ्राय नङाबा बारग'लांनाय नङाब्लै देवानि हाब बाबुफोर खामानिया जाखांनायखाय दाना रांखौ हरनो गिबाय रां माथो मोखां नायखोब्रा नारखो होदो खारबावबायसो बोराया सिनायाखै बे बुगदावखौ आं दाख्लै नोंनो जा बाथ्रा बुंदों बे गासिबो नंखायोसोलै फंबाय हाब मा बाथ्रा जाखोलै आदा एरदाव हा बै दाख्लै आं नोंनो खिथाफैनाय बाथ्राया बै नोंसाजोखौ बै सासे सेंग्रानो आं खालामना होनो होननाया आं बेखौ हानाय नङालै फंबाय बिसो आंखौ थाखा होनानै आंखौ एसन एब्र' होनानै गारहोलायनायनि प्लान खालामदोंमोनलै फंबाय हाब आदा एरदाव मा गोदाव सोराव जानला मोनला बाथ्रा बुंफैलाबायखो नोंलाय मा बुंनो सानदों नोंनाया नंगौमोनलै फंबाय आंबो खालामनो गोसो गैयामोन नाथाय बे बुगदाव आदैयानो आंखौ एकदमबारे जर जबरदस्ति लेंबोनानै फैसा होनानै खालामनो थिननायलाय आंबो खालामनांदोंमोनलै हाब बेबायदिबाथ' नोङो थाखा जाग्रासो फंबाय दहाय बिदि नङा गोरोबगौना मोननाय मोनबा बेखौ सिस गोरोबगौहा बियो सारा मोननाय मोनब्ला बेखौ सिस सानस्रियाय नों बावहायसो आं नोंखौ इसिबां नागिरगासिनो दङमोन बावहाय मा खालामदों नोंलाय हारसिङैलाय आंखौ निमाहा होदो फिसा आं नोंसिनि मोजां मोननायखौ बोखावखांबाय थ' बिसिनियाव निमाहा बिहैनि आफा बिखि आंखौ निमाहा होबावगोन मानो होआ जानो थु आफा आं दङ नोंसोरखौ गोरोबहोगोन आं आयं खिलिखां आं नोंनाव निमाहा बियो आयं आं सानाव उसिया बे सानैजों मोजां मोनलायनायखौ फंबाय आयं आं दिनै नों राजिब्ला आंनि फिसाजोखौ गथायलांसै आयं नोंसोरबायदि दिनै सुबुङा जोंफोरबायदि गैजा रोङि न'खराव फिसाजो बिलाइनाय मोन्थाय गैया थां नाङा बै नोंसोरबायदि दिनै सुबुंनो गथायना है निमाहा नोंसिनि जिउआव थार मोजां मोननाय गैया नोंसिनि थाखाय मोजां मोननाया गस्ला सोलायनाय बायदिसो फिसा नों मा मा बाथ्रा बुंलाबाय थादों फिसा नों बे दायखौ निमाहा होदो आयै नों बै फिसाफोर नोंसोर सानैबो खाथियाव आरो फिसाफोर नोंसिनि आखाया आं दिनै नोंनो आंनि फिसाखौ गथायना होनाय जाबाय
फिसा नोमफा थानायमोनबा बे खुसिनि समाव। जाबाय जामायजो जाबाय थैनानै थांखानाय मानसिखौ बहा मोनफिनबावनो। थुदो जामायजो बियाइखौ जोंहा बिदाय हरनायनि सम जाबाय। जाबाय जामायजो जाबाय।